बेयावनो प्रभु जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनो आरो बिनि अननाय बिनि दैदेननायाव जोंनि जानो थांगासिनो दङ BDYC कन्फारेन्स बेखौ जोङो जागायजेननायनिफ्रायनो दिनैसिम जोङो मावबोगासिनो दङ आरो जोङो बे BDYC कन्फारेन्सनि जिथुनाखि माने डेक्लेरेसन जोङो बेखौ बेबायदि खालामबाय जे बर' हारि हिसाबै बर' खृष्टान हिसाबै जोङो बर'नि मोनसे आब्रु गोनां मोनसे डेक्लेरेसनफोरखौ जों खालामबाय जोङो दाबो बर' जाथि बेयावनो दङ आरो बर' जाथिखौ जों जोबोद मोजां मोनो आरो बे बर' जाथिनि कालचारखौ लानानैनो जोंनि न' बां थानाय जानाय आसार बेबहार जोङो बे रोखोमै जोङो साजायबोगासिनो दङ बेनिखायनो बे BDYC कन्फारेन्सआव फैनो थाखाय जोंनि 10टा सार्केलनि मानगोनां आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन बयखौबो जोङो हांख्रायदों जाहाथे लैहोर फैनानै बाहाय इसोरनि गोथां बाथ्राखौ जोङो सोलोंफैयो आरो खोनासंफैयो बिनि थाखाय बे BDYC कन्फारेन्सनि कन्वेनर जानानै नैबे समाव आङो नोंथांमोनखौ खावलायदों आरो अनुरोध खालामदों जाहाथे नोंथांमोनहा लैहोर फैयो आरो फैनायनि लामाखौबो नोंथांमोननो एसे बेनि गेजेरजोंनो बे खबरनि गेजेरजोंनो नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों ओरै गसाइगाव साइडनिफ्राय फैगोन ओरै सामथाइबारिजों भुटान रडजों हाबगोन ओरै बङाइगाव साइडजों ओरै सानजानिफ्राय जेसेबांनाखि फैगोन बिसोरबो सामथाइबारिजोंनो हाबगोन भुटान रडआव हाबगोन बिनिफ्राय जोङो फैयै फैनानै जोंनि जायगानि मोनसे लामा बे दरखं मोखाङावनो जोङो मोनसे हाबनायनि जायगानि लामाखौ जोङो बेयावनो क्लियार खालामना होगोन बेजों फैयोब्लानो नोंथांमोना बे कन्फारेन्सआव हाबफैनो हागोन सिफोरखौ बे समाव नोंथांमोननो मिथिहोखानो गोसो जायो जोंहा मोजां आलासि 3 दङ दा बिथांमोननिफ्रायनो जोङो इसोरनि गोथां बायख'खौ नांगौबादि जोङो सोलोंबावनो गोनांफोर बाथ्राफोर आरो मिथिनो मोनबावनांगौ बाखिफोर जोङो बिथांमोननिफ्रायनो जोङो मोजाङैनो मिथिगोन बेनिखायनो नोंथांमोननो आङो बे सुंद' मिथिहोनायनि गेजेरजों आङो बेखौनो बुंनानै दोनबाय हामबायसै बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्नोलॉजी फार्स्ट एड पेशेंट केयर एंड एसिस्टेंट नार्सिं OT टेक्निशियन ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन कोर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS भारत सेवक समाज डिप्लोमाखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्लोमाखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 86383 91746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन